खुलुमबाय, स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। मजाथि गामिनि समाज सिबियारि खान्थेस्वर नार्जारिनि सारादुखौ दिनै खुंफुंनाय जाबाय। मजाथि गामिनि समाज सिबियारि आरो मथामबिल गोजौ फरायसालिनि खेरानि खान्थेस्वर नार्जारिया एप्रिल दाननि 25 खालाराव हरखाबै रुंसारि जानानै थांदोंमोन आरो दिनै बिथांनि सारादुखौ गामि नाङैनो खौसे खुंफुंनाय जायो। बिथांनि सारादुआव दिनै बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा सभाराम बसुमतारी, सराइबिल ओनसोलनि समाज सिबियारि जगत दिपेन नार्जारि बिथांमोनजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोर आरो नखरनि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। दिनै बे गोथार सारादुआव बिथां खान्थेस्वर नार्जारिनि जिउ जारिमिनखौ लानानै समाज सिबियारि जगत दिपेन नार्जारिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदि खान्थेस्वर नार्जारिया सासे समाज सिबियारिमोन आरो बिथाङा फरायसा आफादजों थानानै गोबां खामानि मावबोदोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा गोबां गुबुन गुबुन आफादाव थानानै हाबा मावबोदोंमोन। बेनिखायनो बिथांखौ बांसिन समाज सिबियारि होनना मिथिनाय जायो होनना फोरमायो। जगत दिपेन नार्जारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा मा फोरमायबावखौ फै जों आबुङै मिथिना लानि। दिनै बे मजाथि गामियाव नै दाख्लैसो 25 एप्रिलाव फुंनि 10 बाजिनि गेजेराव रुंसारि जानाय जोंनि बावनि समाज सिबियारि मानिनां कन्तेस्वर नार्जारि बिथांनि दिनै सारादु, बे सारादुनि सानाव जोङो बिथांखौ गोसोखांनानै दिनै गाबखांनो गोनां जादों। दा बिथांनि जे समाजनिथिङै जे माखासे अबदान दङ, माखासे जे बिहोमा, बे बिहोमाया बिमाखौ नायनानै जोङो बे मानसिखौ जों सानदोंमोन हयथ' बिथांनि जिउ सोलेरा आरो जोरबावनांगौ, गोबांथार जोरबावनांगौ, जों बेखौ सानदोंमोन आरो बेबादि मानसिया थाबाय थानांगौ जों बेखौ सानबाय थादोंमोन आरो जिखि जाया मानो आफा इसोरा हयथ' बिथांखौ लांबाय, हयथ' बिथांनि समा बेनो, जों बेखौथ' जेबो बुंनो हाला। जिखि जाया मानो दा बिथांनि जे गुबै हाबा मावनाय, दा बे हाबा मावनाय थिलिया जाबाय मथामबिल हाइ स्कुलमोन। बे मथामबिल हाइ स्कुलाव बियो हेड एसिसटेन्ट, बर' बाबुआनो होनदों बेखौ, बर' बाबु। दा बे गोबाव सम बेवहाय खामानि मावदों, नै दाख्लैसो रिटायार्ड जादों। रिटायार्ड जाखांनानैनो हयथ' बिथांनि माखासे मोननांगौफोरखौ बे मोनजोबलाङाखिसै, थेवब्लाबोनो दा बे स्कुलनिफ्राय बिथाङा रिटायार्ड जादों। बिनि आगोल गोबांथार बिथाङा साख्रि मावनाय हिसाबै बिथाङा सराइबिल समबाय समितियावबो बिथाङा सेल्समेन जादोंमोन बोसोर बबेबा समाव। दा गुसुं समनि थाखाय बे सेल्समेन जाबाय। सेल्समेन जानायनि उनावसो बिथाङा बे मथामबिल हाइ स्कुलाव खेरानिनि हाबाखौ बिथाङा मावदों। जिखि जाया मानो बिथाङा साख्रि मावग्रा साख्रिजिबिनिख्रुइबो बांसिन समाज सिबियारिमोन, ससियेल एक्टिभिस्ट। दा बे ससियेल एक्टिभिस्ट हिसाबै बिथाङा गोबांथार हाबा मावलांदों। एबसुजों सिगांथ' एबसुनि सिगां बेवहाय कसुगाव आरो गुमा रिजार्भ स्टुडेन्टस इउनियन दंमोन, फरायसा आफाद। दा बे फरायसा आफादजों बिथाङा गोबाव सम लोब्बा लादों। बिनि उनावहाय आरोबाव BRB students union दंमोन, बेयावबो लोगो लाफादों। बिनि उनाव आर KWRS माने कसुगाव वेस्टार्न रिजार्भ स्टुडेन्टस इउनियन दंमोन, बेयावबो बिथाङा बाहागो लाफादों। बिथाङा बथाय कालसारेल सेक्रेटारिमोनबो। दा बिनि उनावहाय आरो गेजेर खन्दआव मा जाबावबाय, जै बर'नि गेजेराव माखासे बे समाव भट बर्जन जादों। 1968 बथाय 68आव 1968 सनाव, 67 ना 68 सनाव भट बर्जन जादों। बर'फ्रा माने बे नैबे लकसभा समस्ति, क'क्राझार लकसभा समस्तिखौ जों जिहेतु जोंनो माबा होयैखाय जों बेखौ भट बर्जन खालामदों। बे भट बर्जन खालामनायावबो बिथांमोना गोबांथार बाहागो लादों भट बर्जन समाव। दा बिनि उनावनो लोगोसे PTCAनिबो बिथाङा खामानि मावदों गेजेर खन्द'आव। बेनिफ्राय इयं PTCआ फैलायबाय, बेयावबो बाहागो लालायबाय। जोबथानायाव नैबे जोबथा समहालागै हयथ' BPFनि बिथाङा राजखान्थि हान्जा, राजखान्थि दोलोजों थाफानानै खामानि मावदोंमोन। दा जिखि जाया मानो दा जों बिथांखौ ससियेल एक्टिभिस्ट होननानैसो बांसिन मिथिगौ, समाज सिबियारि होननानैसो। माने राजखान्थि हान्जाजों गुबुन गुबुन थाब्ला गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा थाब्लाबो बिथाङा गासैजोंबो गोरोबनाय। बे मोनसेल' जाहाथे जों गोरोबनो हायो बयबो। सोरबा हयथ' कंग्रेस दंमोन, सोरबा। बिपिएफ दंब्लाबो सोरबा गुबुन रोखोम दंमोन, एबसु दंमोन, इउपिपिएलाथ' नै बावाखै, बेनि गुबुन दंमोन। दा थेवब्लाबोनो ज' गोरोबलायनायजों जों गोरोबलायनाय खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। आरो दा समाज सिबियारि जानानै ओनसोलाव मा मा जौगानायनि खामानि मावदों? एसे हल हिसाबैथ' जोङो जौगानायनि हाबायाथ' जों एसे हल जयैनो मावदों। दा जेनेबा हयथ' बिबान एसे गोजौआव थाब्लासो बे बुंनो हायो जे बियो उमुख फसंथानखौ फसंदों, उमुखखौ होदों बिदि होननानै। दा बेबायदि नङा, रायजोयैनो हजों गोजौनिफ्राय जे बिथोन हरबाय बेखौनो मावनानै जोङो जयैनो खामानि मावदोंमोन। आरो माने समाज सिबिनायनि हाबाया बे बबेबा समाव हयथ' जोङो जौ होबथाबाय, बबेबा समाव बे दानि फरायसा आफादजों बे समनि फरायसा आफादजोंथ' गुबुनमोन। बै समनि फरायसा आफादा गामिनि न'खर बेंनायनिफ्राय, रायजो जानायनिफ्राय गासिबो समाजखौ नायोमोन। बबेबा समाव मा खालामोमोन, जमदुवारावसो माइरं ओरै माइरं बारहोयोमोन नालाय भुटानाव, बे माइरं बारहोनायखौसो होबथायोमोन। बेखौथ' थोननाय नङा, बे जाहाथे रायजोनि मोजां हाबा जायो। माने भुटानाव बारनाय लोगो लोगोनो माइरं हजों दामा बारा जाहैबाय, जोंनिजों खम जायो। नैबायदि रोखोम जोङो माइरं होबथानाय, माबा होबथानाय, बेबादिनो माखासे समाजनि बेरेखा हाबाफारियाव जों गोबांथार हाबानि मावदों। दा बिथांखौबो बहायबो गोबांथार जों बाहागो लानाय मोन्दों दा। दा न'खराव साबसे सोर सोर थालांदों? दा न'खराव बेहा दा बिसि थालांबाय, मादै थालांबाय। दा फिसाला सानै दंमोन, फिसाला सासे हाबा जायाखैमोन। दा फिसाला सानैबो गोमालांदों, आगोलनो गोबाव आगोलनो गोमालांखादों। दा गोमालांखांनायनि उनावहाय दा बेहा बिहामजो थालांबाय, बिहामजोजों लोगोसे फिसौ सानै थालांदों। आरो फिसौ सानैया दाबो उन्दै उन्दै। दा जों हास्थायदों जे सरकारा हयथ' बिथांनि जे बेबायदि समाजनि हाबा मालाबाफोर खाबु मोनोब्ला बिथांनि जे समाज सिबिनाय हाबाखौ लानानै हयथ' गोसोखांनानै माब्लाबाफोर हयथ' बिथांनो बे जाहाथे बे न'खरा गोख्रों जाफिननो हायो, गोख्रों जानो हायो, एसे गसंख्रोंनो हायो, बेबायदि मोनसे राहा लामा खालामबा जों गाहाम जागोन होननानै सानदों। हयथ' न'खराव बे फिसौ सानैल' थालांबाय, दाबो फरायगासिनो दं। दा बेनि अनगायै बिस्रा दा रावबो गैला आरो। गोजोनथाव खौरां, 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाकि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों। चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों। आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा आल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय', महिन्द्र थार, एक्सेल 6 नेक्सा, बेलेन', सुइफ्ट डिजायर, टाटा पान्च, वागनार, एल्ट' केटेन, सेलेरिय', इगनिक, एल्ट' केटेन, एक्सेलाइ, महिन्द्र ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो? नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511, 6900079427, 9394649601, 8822322296, 7002837061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।